Hey bro, neng mana biji kalamnya jadang jenba? Ang cinta jadang le. Mana ba? Paisa begini. Paisa? Hah? Paisa begini. And what's your name? Sangidong. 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 Yeah. Okay, it's very hard to pronounce. First of all, welcome to my channel. Two brothers, my foreigner from Bhutan. Yeah. He came all the way from Bhutan. You came all the way from Bhutan, and here in Mwnabili picnic spot in today's opening. I would like to ask some question. How is your feelings that you are here? It's a nice feeling. Actually, we are from Bhutan. We are FIFA members. Bhutan in the first session. Okay. So we are invited for today's program. Okay. And it's really good that we have been invited here. Because this kind of things, it keeps youth occupied. Yeah. Sure. Sure. They can have good time here. Instead of doing some other things, they can engage themselves socially in these areas. And so like I have also heard from some organizers that they will be collecting some fees. Picnic. So through that fees, like you can do more development in this area. Okay. And if I have to suggest something, then I think you should be planting more trees also. Here, no? And, right here in picnic spot. It will attract the people. It will attract more people. Sure. And we welcome with traditional arona, Boro traditional arona. Thank you. Okay. You will be here for No, we'll be going back sometime. After some time. Okay. Going back. Sure. And at morning 10 we came. Okay. 10. Morning 10. Okay. 10 a.m. Yeah. Okay. So now we will be returning back. And your home, right? I am from Sarpang. Sarpang. 30 kilometers away from Gelifu. Okay. Yeah, sure. So, And this is your YouTube channel, right? Bulgari official. My YouTube channel. So please everyone subscribe, like and share him. Yeah, sure. Thank you, brother. Thank you. And Best wishes for the channel. okay, thank you, brother. And keep enjoying today's night, cultural night. At what time you will be back? No, actually I wanted to stay, but I have some work up there, so I'll be leaving. But some of our friends will be staying back. Okay, brother. And what's your name? Sangidong. Sangidong. Yeah. Okay, it's very hard to pronounce. Okay. Thank you, brother, for having a short clip with me. Yeah. And it was good time. Thank you. Thank you. Kulumbai, welcome back to the channel. Boykobo channel arbo boraibonnan labonai jabai. Dinai ang dongफैयो Mwnabili picnic spot. Dinai grand opening जानो थांगासिनो दं बे Mwnabili लावखार ओंखाम जाग्रा जायगाया. Dinai first time आङो थांनाय बोसोरनिफ्राय जादोंमोन बे जायगायाव सफैनो हानाय जायाखैमोन नाथाय दिनै first time बेवहाय आं दिनै फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जायगाफोरखौ नुनानै नै ओरैबो दं अफिशियेल ल' शेफ दङ इउटिउबार आरो आलासिफोरनि थाखाय बेहाय ओंखामनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों बेहायनो जों दा ओंखाम जानानै लागोन ओमफ्राय बिनि उनाव फुल डिटेल्स नैबे साराउन्डिंफोरखौ देखायनाय जागोन दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव मिस हेलेना दैमारी मुंदांखा बर'नि आर्टिस्ट बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्ट बिथाङा दिनै नुजाफैगोन बे बेखेवनाय हाबाफारियाव आरो लोगोसे दङ सिंगार हिसाबै JC नार्जारीमोन दानि जाखांफुनाय सिंगार फेसबुक बेबायदिनो ससियेल मिडियायाव भाइराल जाफुनाय JC नार्जारीमोना बे दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैगोन बिथांमोननि पारफर्म खालामनायखौ सम जानायजों लोगोसे नुजोबगोन आंनि चेनेलनि गेजेरजों आरो गुबुन माखासे ससियेल मिडियानि मानसिफोरबो दंफैयो बेबायदिनो निउज मिडिया रिपर्टारफोर दङ नायदो साखाथि फाखाथि बेबायदिनो दै स्राय स्राय बोहैनाय बैहाय जिरायसालि खालामनानै दोनजोबदों ओमफ्राय नै भुटान हाजोखौ नाहरदो बेनो खाथियावनो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय नैबे दैया बैहाय दलं खालामदों ओमफ्राय नै बेहायनो जागोन मेन स्टेज दिनैनि पारफर्म खालामनाया कालचारेल नाइट श' नै बेहायनो जागोन नोंथांमोना पिकनिक जाफैयोब्ला बेहाय जिरायनायनि सिन्था खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया बेहाय गासिबो जिरायग्रा दोनजोबखादों बैहाय आलासि जिरायग्रा जागोन गेस्ट रिसेपसननि थाखाय ओमफ्राय बेहाय दंफैयो भुटान रायजोनिबो आलासिफोर दंफैयो दिनै ब्र दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव सोर नुजाफैनो मिथियो नामा खोनानो मोनदों एसे ओरैहाय बर' सावथुन मुलुगनि मस्ट कमेडियान डायलग होग्रा अनिल ब्रादार फैगोननो आरो बेजों लोगोसे जोंना मुंदांखा हेलेना दैमारी बिथाङाबो सफैगोन होनदों आरो दा बेखिनिखौल' आं मिथिनानै दंथ'यो आरो ओमफ्राय आं मिथिनो मोनबावदों JC नार्जारी होननाय
सासे सिंगार एकदम खुगा मेथाइ खनलाबायो बियो माबा गावनो दामनानै आखाइजों जोंनिनो जायगा हिसाबै मोजांखौनो बुंनांगोन गाज्रिथ' नङा जेनेबा साखाथियावनो दङ हनै फरेन कान्ट्रि जायनि फलाव दङ हनै बिथांमोना बिथांमोना दंफैयो हनै माने ओइयाव गेस्ट बायदि जागासिनो फैनानै ओंखाम चिफ जादों गेस्टफोर बायदि औ दा जोंखौबो जाहोगोन दसेनि उनाव जों माने ओरैहाय चिफ गेस्टफोरखौहाय जाहोग्रोनाय जादों वेलकाम खालामनांगोन औ बिथांमोनखौ मोनाबिलि पिकनिक स्पटनि कमिटिनिखौ जोङो माने ससियेल मिडियानि मानसिफोरनोहाय ओंखाम फ्रि होनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे ओरै गेटआवबो फैसा लायाखै दा सिनायनाय लोगो लोगो बिथांमोना फ्रियावनो होदों नङाब्ला एसे फिस लानाय जायो आरो पाब्लिकफोरनि थाखाय एक्स'ना दा ओरैबायदि मोजां आरोखि जायगाफ्राथ' बासिनो हाखाया दा जायगा लकेसनफोरखौ खेबसेब्लाबो फैनानै नायनाय फै खाथियाव नायोब्लासो बुजियो Hello guys, everyone. Yes, everyone. My I am. YouTube channel. I am fine. Yeah, you are fine. I am from India. India ka Bhutan or Mwnabili picnic spot. Yes, very good. You are okay. जोङो मोनाबिलि पिकनिक स्पटआव सफैनानै मोजां मोनदों आरो दा बेजों लोगोसे लामाया एसे गाज्रि ओरैहाय फैनाय हिसाबै अन्थाइबारिजों जों फैदों लामा मोजां जों फैनो हायाखै जों इसिलि दा बाज्ल' बुज्ल' फैनानै ओंखामा एसे उखैनाय मोन्दोंमोन आरो दा मोनाबिलि पिकनिक स्पटनि कमिटिनि अननायाव जोङो माने ओंखामबो मोनजासिगोन आरो दा बिथांमोना ससियेल मिडियानि मानसिफोरनोहाय फ्रि होनाय जादों माखासे चिफ गेस्टफोरा जागासिनो दङ ओरै भुटाननिफ्रायबो सफैदों जायनि फलावहाय दा फरेन कान्ट्रि एटाच आरोखि दा नोंथांमोनाबो फैयोब्ला साखाथियावनो आरो बर्डारखौ नायहरनो हागोन ओमफ्राय बिथांमोननि न'फोरखौबो नायहरनो हागोन आरोखि साखाथियावनो एटाच जायगाया मोजां ओरैबायदि मोजां पिकनिक जाफैदो नामा दा इन्जय खालामफैदो एसेनो इन्जय खालामफैदो खेबसेब्लाबो नायफैयोब्ला बुजिगोन जायगाफ्रा मा रोखोम फिउचाराव खेबसेब्लाबो गिदिंना नायखानांगौ मानोना जोङो गोथाङै थानाय समावनो गासैखौबो गिदिंनांगौ आरो बेथ' आरो जागानिनो दा नोंथांमोनाबो गोबां नुगोन ससियेल मिडियानि गेजेरजों थेवबो मोगथां महराव नायफैयोब्ला एसे साबसिन जायो आरोखि दिनैहाय नभेम्बरनि 26 तारिख सनिबार गोलैदों दिनै अपेनिं जाबाय दा मा खालामलांगोन उनावहाय बानायलांगोन बायदि जागोन दा अपेनिं हिसाबै हास्लाबाखैबो नंगौ दे थेंक इउ बिथाङा जाहैबाय SK बड' ब्लग साबसक्राइब खालामना होलै फिसा इउटुबार फिसाल' जोंबो फिसाखा नोंथांमोननि अननायाव आरोना आंनिफ्राय देरसिन नैबे एकदम बैसोआबो देरसिन नालाय मा इउटुब चेनेलाबो देरसिन जाबाय जों नै जाबाय दिनैनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटनि अपेनिं सेरेमनियाव जों फैदों दायो कमिटिनि मानसिया जोंखौ आदर्श खालामनाय हिसाबै जानायबो होबावबाय नै बेनिखायनो थेंक्स होनाय थाबाय कमिटिनि मानसिफोरखौ बेनिखायनो बहुत थेंक्स होनाय थाबाय कमिटिनि मानसिफोरखौ शुक्रिया कर रहा हूं गोजोननाय थाबाय जासोनसै ना जाग्रोनोसै दायो ओंखाम जाखांबाय जोङो कमिटिनि अननायाव ओरैबायदि आदर्श खालामबाय जोंखौ ससियेल मिडियानि मानसि हिसाबै बहुत गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम ओंखाम जाहोबाय गेटफ्रावबो जोंखौ फैसा लाखियासै नै लोगोफोर गोजायो SK बड' ब्लग बे आदाना मामलाय समनि थान्दै मोननै दंना थार जिउनि लामा समनि थान्दै थांनानै सार्च खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो दाबाव हनै जसेफ नार्जारि हनै मिनियाया जोंना हनै लागाव नों जानोलाय आं सिनायला नालाय बिदि गोसोम गोजाखौ ओमफ्राय नै जोंना ओरै अफिसियेल शिप दं ओमफ्राय सोमदोन बरगयारि दं ब्लग लागासिनो बिथांमोना माखासे साजायनायफोरखौ नायदो नै मा साजायनानै दङ नै बे अन्थाइ थाफा खालामदों बेवहाय कालार फुनलायदों आरो अन्थाइखौ फट' लानो हागोन सेलफिफोर लानो हागोन मोनाबिलि बेहाय लिरना दोनबाय नै मोनाबिलि नै बिफां लाइफां दंजोबो सिङाव साया सायख्लुमनो बेहाय जिरायनानै जानो हायो ओरै आलासिफोराबो फैगासिनो दं बहुत गोजाननिफ्राय आलासिफोर फैगासिनो दं दिनैनि बे अपेनिंआव कालचारेल नाइट श'आव अपेनिंआ अलरेडि जाबाय जों मोनस्लाबासै फिथा हास'नायफोरखौ ओमफ्राय दा जों नाइट श'फोरखौल' नायनोसै आरो हेलिना फैगोन लोगोसे आदा अनिल नार्जारि फैगोन कमेडियान मस्ट कमेडियान दानि जाखांफुनाय आरो JC नार्जारि सिंगार माथो नोंखौ माबा हाजोआव गाखोग्रा बायदि नुदों गाखोआ माथो खांख्राइ जासोग्रा लोमजानायफ्रा ब्रुम खा न'खरनि फिसा फिसौनो
सारखौबो लोगो मोनबावबायसो नै हिनजाव लाहांहां ओंखायनो दे सोरखौबा लोगो मोनो ओइ नै सार बिदिनो बेरायफैदों आरो सोरखौबा लोगो मोनो खोमा हिनजाव लाहांहां थ' नागिरगासिनो दं दे नायदो ओरैनो भुटान रायजोनि हाजोखौ नैबे स्राय स्राय दै बोहैनाया बेजोंनो बोहैदों बे हाजोनिफ्रायनो बोहैबोदों लागाव बरियाखा अयथासार बैथिं आदामोन दं नै कुकुरमारिनि आदामोन नै खाथि खाथियावनो जिरायग्रा दंजोबो नै ब्रादारमोन भुटान रायजोनिफ्राय ब्रादारमोन सफैनो हादों Yes, most public attraction जाहैबाय नैबे दलं जोबोद मोजां बानायदों नै दलं बेबायदिनो औवाजों हेबनानै गाहायावबो मजबुत एकदम दलं जेबो जाया नै फ्लेग खाजोबदों ओरै गासिबो ओरैबायदि खालामखादों मजबुत एकदम ओरै थांनानै पिकनिक जाहैलायनो हागोन आरोखि बैफोराव बै हाजो सेर सेराव Yes, मिनिया ब्र'आबो नै भुटान बर्डार हाथिसाराव नोंथांमोना एन्जय खालामदों Yes हा भुटान बर्डार बेफोरनो नै मोनाबिलि पिकनिक स्पटनि पाब्लिक एट्रेक्सन वाव बरियालै जांख्लाया नै दैयाव थांनो हालायो जांख्ला खालामनो हादों आराम बेहाय दुगैनो हायो स्राय स्राय साफा लखा नै दैया ओरै नायदो नै ओरै दलंखौ नायदो नै वाव ओमफ्राय नै या गोजौथार माथो ने गोम गोमखादा मजबुत जेबो खालामनो हाया दा हाया दे फैदों सुबुं माहारिफोर गेलेग्राफोरबो बानायनानै दोनदों हनै हेवहा माखासे हरै गेटथिं देखायबावनोसै I love Mwnabili नानिमोन मोसायो नोंसोर बा मा मोसागोन बायदेमलाय सिदेमलाय बागुरुम्बा दे ओमफ्राय नोंसोर बिनिनो अ दे दा मोजां मोसा दे नायखावगोन जों मानसिया भिर जाजेनबायनो अयथासार भिर दा मोनाबाथ' दा बुंसै हा जिरायसालि नै ओरै जोंना बाइकआ इयावनो दोनदों गारिफ्रा BMW बाइक गारि गारिल' फैगासिनो दं बबेनि पिकनिक जाखावग्राफोर नामा रानसैलाय ब्र मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैनायजों लोगोसे बेफोरबायदि आराम जिरायनो हागोन नै जिरायसालिफ्राव बेबायदि जिरायग्रा खालामनानै दोनजोबदों बेहाय फेमिलि आरो लोगोफोरखौ लानानै जिरायनो हागोन बेहाय जाग्राफोर जानो हागोन आरो जिरायनानै ओमफ्राय बेबायदिनो ओरै दंजोबो मानसिफ्रा फैगासिनो दं दायो भुटानिसफोरबो फैदों बेहाय अपेनिंआव दिनै बहुत गोबांथार भुटानिसफोर फैदों आरो बेबायदिनो SDOफोर फैदों SSBफोर फैदों भुटानिस आर्मिफोर फैदों